हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै मिसाइल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल स' ओमफ्राय लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय मनालिसा रिंकुमनि जेसास केरकेटारि राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो नोंथांमोना गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे बर' सावथुनाव नुनो मोनबाय थाखादों लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुना पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 3 सिम अलरेडि रिलिज जानानै थांखाबाय नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो नायखादों आरो नुखादों नङा होमबा लोगोफोर रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 1 पार्ट 2 आरो पार्ट 3 खौ गोबाङानो नायखादों आरो नुखादों नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौ बावैसो रिंसार ब्रह्म चेनेलाव रिलिज खालामनानै होबायदि लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो नाहैदो लोगोफोर रिंसार ब्रह्म चेनेलाव नोंथांमोना बयबो नुसिगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो नाहैदो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बेनि पार्ट 4 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर स' लोगोफोर आरो बे गुथाल आबुं बर' सावथुननि दायो नोंथांमोना पार्ट 5 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 5 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बेनि पार्ट 5 खौबो बिथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्म चेनेलावनो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो बे साननैसोखौ नेनानै थाथ'दो लोगोफोर नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्म चेनेलावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायदो आरो सोर एक्साइटेड कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरखादो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ दायो पार्ट 4 सिम नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो बेनि पार्ट 5 खौ बयबो एसे नेनानै थाथ'दो स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि माखासे सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव नोंथांमोना थाबैनो मिथिग्रोनाय बायदि स' थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।